এতিয়া অসমীয়া মানুহ কোন যিসকলে অসমীয়া ভাষা কয় অসমীয়া কথা কয় তেওঁলোকেই অসমীয়া ধৰ্ম কৰি পেলাই আমাৰ চিনাকি হ'ব নোৱাৰে আমাৰ মাজত খ্ৰীষ্টিয়ান হিন্দু মুছলিম ঢেৰ কিবা কিবি আছে সব ধৰ্মতে আছে জয় গুৰু কৃষ্ণ গুৰু হিচাপ নোহোৱাকৈ আমাৰ ধৰ্ম আমাৰ বিভাজন আছে গতিকে আমি ধৰ্মীয় গোষ্ঠীত আমাৰ আইডেণ্টিটি আমি বিচাৰি নাপাওঁ দৰ্শনৰ কথাটো আমাৰ মুখ্য অতিথি আমাৰ ভাৰতীয় দৰ্শনৰ কথাটো ভাৰতীয় পৰিচয়টো তেখেতে সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ত সেই কথাটো ক'ব মই একেবাৰে সৰু মানি जाथाव आरो बिथां जोंनि गुरु गुरुफोर थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जोंनि बे दसामाव जिरायदो जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ बे दिनै फालिनाय जादों थांनाय 1974 मायथाइयाव मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन आरो बै समाव रमान हांखोनि मुखुब सोमावसारनाय सम बे समाव सोमावसारनानै मिसामारि ओनसोलनि गोबांथार बर' सुबुंफोरा जेल जादोंमोन बिथांमोननि बिहोमाखौ दिनै गोसोखांनाय जादों आरो बिथांमोननि जि नाजानाय बिथांमोननि जि सेक्रिफाइस बिनि फिथाइ महरै बर'आ लिरनायनि मोनसे राव मोननो हादों देबनागिरि स्क्रिप्ट बिनि उनाव फारियै गुदि फरायसालि गेजेर फरायसालि कलेज इउनिभारसिटियाव दिनै बर' रावा मोनसे एकाडेमिक लेंगुवेज जाबाय जों लिरनो थाखाय हांखो मोनबाय आरो मिसामारियाव दिनै बर' थुनलाइ आफादा 50 बोसोराव आगान होबाय दा बेयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सासे गेदेमा थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमियाव असमिया रावनि कनभेनर डक्टर दिगन्त विश्व शर्मा बिथाङा बेहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेयाव गोबांथार आलासिफ्राबो बाहागो लादों आरो जों मिजिंथिदों बेबायदिनो इयुनावबो बर' राव थुनलाइखौ जौगानायाव जों गोबां खामानि मावलांनो हागोन बे मिसामारि ओनसोला सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोला गुबैयै असमिया राव रायज्लायग्रा बर'फोरनि जायगा दा नाथाय बर' थुनलाइ आफाद दानायनि गेजेरजों बे ओनसोलफोराव बर' बिजों गायसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव बर'फ्रा बर' रावखौ फिन आजावनानै लानो हादों आरो बेबायदिनो बर' थुनलाइखौ सिबिनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नाजाबाय थादों आरो आथिखालाव दा बर'खौ मोनसे ससियेल लेंगुवेज हिसाबै डमेस्टिक लेंगुवेज हिसाबै बाहायनो हानाय मोनसे थासारियाव सफैनो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांथार फरायसाफोरा बर' मिडियामाव फरायनानै दिनै जौगासार जानो हादों आरो बेजों बर' रावखौ बे ओनसोलावबो मोनसे सोलोंथायारि बिजों राव हिसाबै हमथानानै लाखिनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नाजाबाय थादों बर' लाइमोनफोरा बर' बिजोङाव जायफोरा फरायदों बिथांमोनाथ' सिबिबोदों आरो गुबुन इंराजि एबा असमिया बिजोङाव फरायनाय लाइमोनफोराबो बर' रावखौ मोनसे ससियेल लेंगुवेज हिसाबै डमेस्टिक नखरारि राव हिसाबै बेखौ बाहायनो थाखाय जों खावलायगोन आरो लोगोसे दिनै इनफरमेशन एन्ड टेक्न'लजिनि मुगा बे इनफरमेशन एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव बर' रावखौ बिथांमोना ससियेल मिडियाफोरावबो गोबांथारै बाहायनायनि गेजेरजों आरो बेखौ मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै बाहायनायनि बेलायाव बिथांमोना बिहोमा होनो हायो जों आसा खालामदों जोंनि जि जाखांफुनाय लाइमोनफोर बिथांमोना बर' हारिनि गाननाय जोमनायखौ हमथानानै लाखिनायजों लोगोसे बर'नि रावखौबो हमथानानै लाखिगोन होननानै जों खावलायो